दा एमपि इलेक्सना सफैगासिनो दङ मास मोनथामसोल'सै बेनि गेजेराव जोंनि एमपि इलेक्सना जासिगोन दा बेनि थाखाय जोंनि बिपिएफ पार्टियाबो साखाफारा जानानै दङ आरो गोबां जों जयनिं हाबाफारि खालामबाय दा बे 3 बोसोराव इउपिपिएल सरकार मोनसे परिबर्तननि नाम लानानै फैदोंमोन मोनसे सोलायनाय लाबोगोन लाइमोनफोरनि आखाइ आखाइ खामानि होगोन साख्रि बाख्रि होगोन होननानै नाथाय दिनै बिथांमोना बे बिथिङाव फेलें जादों जायनि थाखाय दिनै गोबां रोजा रोजा बर' लाइमोनफ्रा आरो गुबुन गुबुन हारिनि लाइमोनफ्राबो दिनै इउपिपिएलखौ मोजां मोननानै जे बिथांमोना हाबदोंमोन बै समावहाय दा बिथांमोना नागार दिनै बिपिएफ दलावसो जयेन जाफिनगासिनो दङ दिनै बेखौनो बुजिनो हायो जे दिनै पावार गैया बिपिएफआ गभर्नमेन्टआवबो गैया जों प्रमद बर' सालायबाय थादों नाथाय माब्रै जोंनि बिपिएफ दलाव हाबफैखो बे माने सिन्था खालामनांगौनि दिनै दरखार बिथांमोना हाजारखि जोंनाव हाब्रु सारा मानो बिथांमोना गावसोरखौनो फोसाबनानै लाथों माने दिनैहाय बिथांमोना बायदिसिना बुंबाय थायो माबा रेजर्टआव जोंनि लाइमोन सेंग्राफोरखौ फरायसाफोरखौ लांनानै जौ लोंहोहैदों जयेन खालामहैदों बेबादिनो जेबो बेहाय माबा गैया दिनै फरायसाफ्रा दिनै जायफोर 18 बोसोर जाबाय 18 बोसोर जानाय लोगो लोगो भट होनो मोनो बिसोरो सायख'नो हानायनि गोहो थाबाय ओंखायनो एडाल्ट फ्रान्सिस हिसाबै बिसोरनो भट होनानै गावसिनि बिजाथिखौ सायख'नो हानाय गोहोखौ होदों दिनै भारत सरकारा संबिधाननि गेजेरजों दा बिथांमोना गावसिनि दैदेनगिरिखौ सायख'नो हायो दा बिथांमोना दिनै सायख'दों फरायसाफ्रा दिनै सायख'दों लाइमोनफ्रा सायख'दों जे दिनैहाय प्रमद बर'जों जाला बिथाङा खालि खुगायावल' दिनै गोथाव बाथ्रा बुङो नाथाय खामानियाव मोनसेबो गैया दिनै साख्रि बाख्रिखौबो नेनानै आंगायलांबाय डिसेम्बर होनो डिसेम्बरा जोबलांगासिनो दङ दिनैहाय अक्ट'बर होनो अक्ट'बराबो जोबलांगासिनो दङ जुन मास होनो मालाबा जुलाइ मास होनो बेबो जोबलांगासिनो दङ बिनिफ्राय बुजिनो हायो जे प्रमद बर'आ साख्रि होनो हाया बिटिसिआव साख्रि होनो हानाय गोहोआ गैला 16टा डिपार्टमेन्टल' नङा गासिबो डिपार्टमेन्टआ थांबाय दिनै रोखा फोरमान जादों आरो दिनै बिथांमोनहा गामि सोसननानै बिराद गावसोरखौ माने जाहिर खालामबाय थादों बिराद गिदिर खामानि मावदों खिन्थु दिनै बे सनितपुर बिश्वनाथ जिल्लायाव 41टा बर' गामि सोदेरदों होनदों दा बे दब्लायसे हा सोखो खय बिगा हा सोखो बिनि दिनैबो जेबो उल्लेख गैया खिन्थु बिटिसि एकर्डनि गेजेरजों 9000 स्कुवेर किल'मिटार बेजों हा लानानै मोनसे एरिया जादोंमोन नाथाय एक्सटेनसनाव खय बिगा हाखो बेखौ दा बे बिथांमोना क्लियार खालामनो हाया दा बेनि थाखाय गामि सोसनदों मादों रंजानांगौ बाथ्रा गैया दिपेन बर' बिथाङा दाख्लै बुंदों जे बिटिसिआ बिटिसि थागोन बिटिआरआ पावारफुलसिन जागोन मा मिनिं जाखो जेबोथ' माने बिथाङा गावनो क्लियार नङा दा बिटिसि हिसाबै सालायदों ना बिटिआर हिसाबै सालायदों बिथांमोना गावसोरनो क्लियार नङा माने बिटिसिआ बिटिसिआनो थागोन बिटिआरआ पावारफुलसिन जागोन मा होननाय जादों बे खिन्थु रायजोआ बिटिसि जोंना बिटिसि रायजो दा बिटिआरआ मा बिटिआरआ जाबाय मोनसे काउन्सिलनि गाहायावसो काउन्सिलासो देरसिन काउन्सिलनि सिङावसो रिजन जानो हायो बेखौ 6 सिडुलाव अलरेडि लिरनाय दङ बिथांमोना बेखौ बुजिनोनो नाजायाखै संबिधाना मा बिथांमोना 6 सिडुला मा बुजिनो नाजायाखै दा बेहाय दिनै 41टा गामि सोनानै दिनै बिटिसिखौ मोनसे सेटेलाइट काउन्सिलनि मदआवसो लांनो थांगासिनो दङ ओंखायनो जों खावलायदों कन्टिगिउटि जानांगौ बाउन्डारिया माजबाटनिफ्राय ओरै फासनि दैनिफ्राय कन्टिगिउटि जालांनांगौ दा 41टा गामि सोदों बे कन्टिगिउटि जानांगौ समस्थिया बेखौ माने लाजोबनांगौ बेहाय उदालगुरि डिस्ट्रिक्टजों बेखौ मार्चआप खालामनांगौ बेसो जानांगौ बाउन्डारि थानांगौ बेहाय खय बिगा हा हाबदों बिनि दिनै डिक्लारेसन नांगौ बाउन्डारि डेमार्केसन नांगौ जों होमबासो जों बेहाय गोजोननो मोनगोन नङाब्ला बे नोङो रंजानाय नामाव रंजानानै एथम गावनानै अमा बेदर जालायनानै जेबो मिनिं थाया दा जोंनि बिपिएफ दलआ दिनै सक्तिशालि जों हारसिङैनो गेलेगोन रावजोंबो लोगोआव थाया जों हारसिङै देरहागोन दरं उदालगुरियावबो देरहागोन आरो क'क्राझारावथ' क'क्राझार देरहाखागोन बे मोनसे रोखा दिनै रोजा रोजा बर' सुबुंफोरजों लोगोसे बिजेपिआव थानाय मुस्लिमफोर बेंगलिफोर राजबंशिफोर सावथालफोर गरखाफोर गासैबो बिपिएफआवनो हाबजोब्बाय जोङो दिनै जयनिं प्रग्राम खालामगासिनो दङ दिनै 13 तारिखआव जोंहा मोनसे पाब्लिक मिटिं जागोन फकिराग्रामाव 14 तारिखआव उल्टापानि सरलपारायाव मोनसे जाबावगोन बेबादिनो गोबां जयनिं हाबाफारि दा दिनैहाय कुसुगावआवबो जागोन रङियाव जानो थांगासिनो दङ आरो दिनै उदालगुरि बेवहायबो जानो थांगासिनो दङ दा बेबादिनो रोजा रोजा दिनै बिटिसिआव थानाय रायजो राजाफ्रा दिनै बिपिएफखौ नांगौ बे मोनसे बार बारदों आरो बे बारखौ रावबो हमथानो हानाय नङा दिनै दैबाना गोजां बोथोरबाबो जेरेखम दैबाना जायो बेबादिनो दैबाना जानानै लोमसाव होगोन खुनु इउपिपिएल होननाय खुनु माने बेहाय बिजेपि होननाय राजनितिक दलाव गसंथानो हानाय नङा बेबादि स्पिडआव जों खामानि मावगासिनो दङ दा बेहाय
माने सोरबा प्रमद बर' बुंनाय सोरबा राकेश ब्रह्म बुंनाय सोरबा फेरेंगानि बुंनायाव जों जे माने फावसयनानै थागोन जों जे उनफिनगोन बिथांमोननि गाज्रि गाज्रि राव बुंनायाव रायजोफ्रा जे गलिगोन बिपिएफखौ गाज्रि गाज्रि बुंनायाव रायजोफ्रा जे बिथांमोननि बाथ्रायाव जे इउपिपिएलआव गोजोमहाबहैगोन दिनै बे जाला बिथांमोननि ट्रेक्टरा अलरेडि पामचार जाबाय ट्रेक्टराव बिथांमोना मबिल सोनो हाला सार्भिसिं खालामनो हायिनि खुनुरुखुम नैबे माबासिम गावसिनि ट्रेक्टरखौ 2025सिम थिरिं बिरिं नारनानैबाबो स्टार्ट होनानै सालायनो हागोन बिनि उनावहाय बिथांमोननि ट्रेक्टरा सलिला आरो बे सेमि फाइनाल 2026आ बे सेमि फाइनालाव जों देरहागोन फाइनालावथ' आरो बुंनांला जों आरामसे फेयार प्ले जों गेलेनानै देरहासारनो हागोन हारसिङै सरकार दानो हागोन जोङो 2026आव सानै एमपि देरहानानै जोङो सासे केबिनेट मन्थ्रि बिगोन भारत सरकारा जायखिजाया इन्डिया फैयो ना एनडिए फैयो जों मोनसे केबिनेट मन्थ्रि बिगोन आरो 2025आव जोङो बिटिसिआव हारसिङै सरकार दानानै जोङो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो आखाइ आखाइ खामानि होगोन सरकारि साख्रिबो होगोन टिका टुक्लिबो होगोन जोङो खामानि मावनो होगोन दानि बायदि प्रमद बर' बादि बिटिसिनि लाइमोनफोरनो खामानि होआलासे होनबा माबानि बेंगलनिफ्राय लाबोनानै बङाइगाव बरपेटा नगाव मरिगाव गुवाहाटीनिफ्राय तिनसुकियानिफ्राय डिब्रुगड़निफ्राय थिकादार लाबोनानै जों मावहोआ जोंनि फैसाया बिटिसिआवनो सार्कुलेसन जाबाय थानांगौ थिकादारा क'क्राझारनिफ्रायनो ड्रेस बायगोन क'क्राझारावनो बाला अन्थाइ बायगोन क'क्राझारावनो रड सिमेन्ट बायगोन बेबादिनो जोंनि फैसाया बिटिसिनि मोनब्रै जिल्ला बा मोनबा जिल्लायावनो जाहाथे सार्कुलेसन जायो बयबो थाइसे थाइनै आरजिनो हायो बयबो जाय जेखौ रोंगौ बेखौ मावनानै मोनजानो हायो बिनि बेबस्थाखौ जों खालामो बे खुनु बरबादनि खोथा गैया सासे 18 बोसोर जानाय सासे सेंग्रा सिख्लानो दिनै भट होनायनि मोन्थाय होबाय देट मिन्स मा बे सायख'नो हानाय गोहो दङ जे आं सोरखौबा भट होगोन आं ट्रेक्टराव होगोन बा नांगालाव भट होगोन बे सायख'नो हानायनि गोहोखौ बेनो होदों ओंखायनो बे माने गावनिबो जिबनखौ बरबाद खालामनायनि खोथा गैया बेवहाय बे गाव डिसाइड खालामना फैदों बे जे फार्स्ट बे बिदि बोसोरथाम बोसोरब्रै बोसोरबानि उनाव प्रमद बर'आ सरकार थाबाय थायोबा आं बिए पास जाखानानै साख्रि मोनहैनाय नङा आं एमए पास जाखानानै बेयाव टिका टुक्लि बेबो मावहैनो हानाय नङा गथ'फ्रा दिनै डिसिसन खालामदों गतिके आं दिनै 18 बोसोर जाबाय आं दिनै 20 बोसोर जाबाय आफ्टार 5 इयार्स आफ्टार 2 इयार्स आं बेहाय कन्ट्रेक्टर मावहैनांगोन साख्रि मावहैनांगोन माबा मोनसे खामानि लानांगोन आङो बिजनेस मावनानै जानांगोन आङो बेखौ बिथांमोना दिनै डिसाइडसो खालामदों जे आफ्टार 2 इयार्स आफ्टार 3 इयार्स आफ्टार 5 इयार्स जाहाथे जोङो मोनफा मोनफा खामानि लानानै जोङो जोंनि भबिष्यतखौ उज्जवल खालामनो हायो केरियारखौ दानो हायो जोंनि गथ' गथायखौ जों फोथांलांनो हायो बिथांमोना दिनैनो टारगेट जादों बाथ्रायाव बुंनाय दं टुडेस हार्भेस्ट डिपेन्ड्स आपन टु माने टुडेस माने हार्भेस्ट डिपेन्ड आपन माने यु हेभ टु डु टुडे फर टुमर' नङा होमबा नों दिनै मा मावगोन नोङो दिनैनि फिथाइखौ दिनैनो मोना नों दा ओंखायनो बे माबा मोनसे खेथि मावोबा माइ मावोबा मास मोनथामनि उनावसो फिथाइ मोनो नङा होमबा नों बिफां फांसे गायोबा 5 बोसोरनि उनावसो फिथाइया थायगोन गय बिफां गायोबा 6 बोसोरनि उनावसो फिथाइ थायगोन दा बिथांमोना दिनै बिफांखौ गायनानै गालांखानो नागिरदों 18 बोसोर जानाय लोगो लोगो बे 5 बोसोराव बे फिथाइ थायहैनांगोन बेखौसो खालामनो नागिरदों रावनिबो जिबन बरबाद खालामनाय गैया खोथा गैया बे गथ'फ्रा बे लाइमोनफ्रा गावसिनि भबिष्यतखौ दालांनो थाखायसो पार्टियाव हाबदों बिथांमोना जाहाथे भबिष्यत दानो हायो बेनि थाखायसो बेहाय प्रमद बर'आ बायदिसिना मुं होनो हागौ बाथौ खेराइ रेजर्टआव जौ लोंहोदों मादों बुंनो हागौ डिजे दामनानै मोसाहोदों होनो हागौ बिनि खुनु खोथा गैया जोंनो एन्टारटेनमेन्टबो नांगौ नङा होमबा एन्टारटेनमेन्टबो नांगौ दिनै बेंगलफ्राव गुवाहाटिफ्राव बिराद रेजर्ट दङ बेवहायबोथ' बेफोरबायदि प्रग्रामफ्रा जायो दिनै बिथांमोना माबा खथि जादों दा बे हिंसासो प्रमद बर'आ हिंसा खालामदों दिनै बियो गाव सिफ जानानै साबसिन मानसिनि खामानि होनो हायाखै दा बे हाग्रामा महिलारि बायदि रेजर्ट बानायनानै 50-60 जन 100 जन मानसिनि खामानि होदों सोरबा वेटारनि सोरबा कुकनि सोरबा सिकिउरिटिनि खामानि होदों बिराद मानसिफ्रा एंगेज जागासिनो दं दिनै बेवहाय बेखौ मेगनसो सादों बे मेगन सानानै बुंनाय बाथ्रा खुनु लाइमोननि जिउआ बेहाय नस्थ' जाया बरंस' बे लाइमोनफ्रा गावसिनि जिउखौ खोमसिनिफ्राय सोराङाव लाबोनोसो दिनै मोनसे जागरण जादों आरो दिनै फैबावगोन आरो दिनै 13 तारिखआवबो जयनिं जागोन 14 तारिखआव जयनिं जागोन 17 तारिखआव जयनिं जागोन 21 तारिखआव जयेन जागोन हाजार लाख लाख लाइमोनफ्रानो जयनिं जानो नागिरदों बेहाय बिथांमोना गावसिनि जिबनखौ दानोसो फैनाय